Hello friends, Bodo channel opin konsibaw dayo nangtangmana nagasno Bodo Info official YouTube channel. Next vacancy. Benazab Assam Forest are legacy Excise Constable ni sayo aptilla badang manana. Gabang zani candidates para nagasno zai bitangmana Assam Police of Baisa Sala. Are Benazab Assam Excise are Forest of Zagan. Are Bini Sauna nangtamana previous ni selection process ko din chicken. Bini kaina nangtamana video kon naizab. Hanesabang ser kalam are exam clear kalam nangtamana. Gabang books नांगौ जागासिनो बिनि सायाव जोङो सावरायगोन दा बेखायनो भिडिअखौ A to Z नाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव निउ फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट जबनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो अफिशियेल वेबसाइटआव फैबाय आसाम पुलिसनि अफिशियेल वेबसाइटआव SLPRBआव आरो फैनाय लोगो लोगो आसाम पुलिसनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ बिनि लास्ट डेटआ 16 जानुवारि अके 16 जानुवारिया लास्ट डेट बिनिफ्राय जुदि गोसो जायोब्ला बिथांमोना फिजिकल टेस्टखौ लानो हागौ एडभान्स इलेक्शननि सिगां नाथाय नोंथांमोननि फिजिकल टेस्टनि थाखाय दासान्दि प्रेक्टिस खालामबाय था आरो प्रेक्टिस खालामनानै जुदि प्रेक्टिसआव जुदि नोंथांमोना मोजां जायोब्ला मोजां काट अफ लानानै UB लेभेलाव हमना ला 54 बिनिफ्राय नोंथांमोना हमना ला देन बिनिफ्राय AB लेभेलाव 54 टारगेट आरो UB लेभेलाव 34 एबा 35 टारगेट नोंथांमोना लानांगोन आरो फिजिकल पास जाबाथाय नोंथांमोना रिटेन एग्जामखौ पास खालामनांगोन दा रिटेन एग्जामखौ पास खालामनोबा नोंथांमोना माखासे बुक्स नायनांगौ जायो आरो लोगोसे नोंथांमोना मा एग्जाम क्लियार खालामनानै लास्टआव काट अफ लानानै साख्रि मोननो हायो स' बेखायनो जों मोनसे बिजाबनि जोङो बाव नायनो दा जोङो नेक्स्ट एग्जाम होनोब्ला नोंथांमोना सेन्ट्रेल लेभेलाव बा स्टेट लेभेलाव बेनो जाबाय बिजाब बायनो हागोन बुक्स बायनो हागोन बेनो जाबाय आगरवाल एग्जाम कार्डनिफ्राय नोंथांमोना मेथ्स बावहाय कम्पिटिटिभ एग्जाम थाखाय नायनो हागोन नोंथांमोना सर्टकाट मेथडआव मोननो हागोन बेबादि टाइपनि कन्टेन्ट्स दङ जेरावहाय नोंथांमोना बे टाइपनि मोनदों नाम्बार सिस्टेम दङ बेनिफ्राय स्कुवेर दङ HCF दङ LCM दङ बे टाइपनि नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि लिंकआ डिसक्रिपसनाव एभेलेबल दङ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङबा बेखौ नोंथांमोना बायनो हागोन आरो बे जाबाय मेथ्स दा जों इंलिसखौबो नायगोन बेनिफ्राय GK नायगोन आरो जोङो माखासे नायगोन दा बे जाबाय GK सेक्सन नोंथांमोना आगरवाल एग्जाम कार्डनिफ्राय बावहाय नायनो हागोन बावहाय गोबां रोखोमनि SSC GD आव खामानि होगोन अग्निवीरआव होगोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि NDA बेनिफ्राय SSC रेलवे एग्जाम्सफोरनि सायाव स्टेट पुलिसनि सायावबो नोंथांमोना GK खौहाय ट्राइ खालामनो हागोन दा डिसक्रिपसनाव नोंथांमोना लिंकखौ मोनगोन एभेलेबल दङ जेरै हिस्टरि दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि नोंथांमोना बावहाय कन्टेन्ट्स दङ बे टाइपनिखौ जायफ्रानोखि गोसो दङबा स' बायबानो जाबाय नोंथांमोना आपकामिं एग्जाम थाखाय हेल्पफुल जानाय बायदि बे टाइपनि दङ दा जों नेक्स्टखौबो नायगोन दा बे जाबाय इंलिश सेक्सन दा इंलिशआवबो नोंथांमोना बे सेम आगरवाल एग्जाम कार्डनिफ्रायनो थ' नोंथांमोना बायनो हागोन दा नोंथांमोना बेबादि टाइपनि कन्टेन्ट्स दङ स' बे टाइपनि आरो लोगोसे माखासे सर्टकाट मेथडआवबो दङ नोंथांमोना सिरिज टेस्ट खालामनो हागोन बे टाइपनि दङ थ' नोंथांमोना सेन्ट्रेल लेभेलाव जुदि SSC RRB जुदि स्टेट पुलिसाव जुदि एग्जाम होनोब्ला स' बेखौहाय बायबानो जाबाय नोंथांमोना जुदि ट्राइ नायनो हागोन आरो जुदि मोजांब्ला थ' नोंथांमोना उनावहाय चेक खालामबाय थाबानो जाबाय बेखिनि दङ नोंथांमोना बे जाबाय इंलिश सेक्सनाव दा बावहाय आरो रिजनिंबो दङ स' बे रिजनिंखौबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय सर्टकाट सेक्रेट्स नोंथांमोना बावहाय फर्मुलाखौ मोननो हागोन आरो बे टाइपनि दङ स' जुदि नोंथांमोना बायनो गोसो दङबा बायबानो जाबाय बिनि लिंकआ गासैबो डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो दाबाव मानोना आपकामिं एग्जाम RRB SSC फैगासिनो दङ नालाय गोबां सोंदोंमोनना इयुथ्सफोराहाय केन्डिडेट्सफोरा एग्जाम बुक्स नांगौ होननानै दा बे कम्पानिनिखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो दा जों फैबाय आसामनि एक्साइजआव जों आसाम पुलिसाव 30 इयार्ससिम मोनोना दा जुदि बैसोआ बाव जालाबा नोंथांमोना एक्साइज कनस्टेबलआव ट्राइ खालामनो हायो सेलेरिया बे टाइपनि जायो एक्साइज कनस्टेबलआवबो बे जाबाय सिगांनि प्रिभियास अफिसियेल नटिस नाथाय नेक्स्टआव गोदान पस्ट फैगोन थाबैनो आसाम पुलिसनि आन्दारावनो एक्साइज कनस्टेबल पस्टआ फैगोन बेखायनो दा बेनि क्राइटेरियाखौ जों नायग्रोनो बैसोआ एक्साइजआव एप्लाइ खालामबा 18 इयार्सनिफ्राय हागोन आरो 30 इयार्स नाथाय जोंनि बर'फोरा STआ 35 इयार्ससिम नोंथांमोना एक्साइज कनस्टेबलआव खालामनो हागोन दा बिनि सिलेक्सन प्रसेसआ क्लास 10 पास जाबानो कनस्टेबलआव खालामनो हागोन जायफ्रानोखि गोसो दङ एक्साइजआ ओरैबायदि मोजां साख्रि नोंथांमोना मिथिखागौ दा बेखायनो आसाम पुलिसाव इलिजिबल जालाबा आसाम एक्साइज कनस्टेबलआव जानो हागोन दा हाइटखौ नायना लाखा हाइटआ हौवाफोरा 162 नांगोन जोंनि STआ 160.02 नांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार नांगोन आरो जोंनि जेनोखि नोंथांमोना अनलि सेसखौ नायबा मेलाल' बेवहाय सुनाय जागोन STPआव नायबा 80 सेन्टिमिटार एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन आरो बे जाबाय फिजिकेल टेस्टनि थाखाय एन्ड मेडिकेल टेस्टबो दङ मेडिकेल टेस्टखौबो आसाम पुलिसा जेरै लायो बेबादिनो लायो बेखायनो मोजां प्रेक्टिस खालामबाय था बे पस्टआ थाबैनो अफिसियेल नटिस फैथारसिगोन एक्साइज कनस्टेबलआव
दा बिनि फिजिकल टेस्टआ बेसेबां खारनांगोन जों बेखौबो नायगोन मानोना जोंहा A to Z सिगांनि प्रिभियास नटिसखौ जों नायोब्ला मोनखागोन दा बेनो जाबाय नै फिजिकल टेस्ट दा फिजिकल टेस्टनि थाखाय एक्चुअली फिजिकल टेस्टआ ओरैबायदि खम होनजायो बेनो जाबाय 1600 मिटार्सल' अनलि नै माने 40 मार्क्स दङ आरो फिजिकल टेस्टआव बिनि गेजेराव नोंथांमोना लं जाम्पआ 20 बेनिफ्राय रानिंआव 20 मोनगोन दा बेखिनि रानिंखौ नोंथांमोना स्पिडआव खारनांगोन आरो होमबानो माने थ' नोंथांमोना माने काट अफआव थांनाय चान्सआ दङ आरो बेनिफ्राय हिन्जावफोरनि खारनाया 800 मिटार्स अनलि खारनांगोन आरो लं जाम्पखौ नोंथांमोना बारनांगोन आरो अके दा जों अलमस्ट बिनि सिलेक्सन प्रसेसखौ नायोबा एग्जामा 100 कुइसन 50 मार्क्स दङ नेगेटिभ मार्किं गैया क्लास 9 10 लेभेलनि कुइसन दानगोन एनसिसिआव एक्सट्रा नाम्बार 5 दङ बिनि गेजेराव अरेलाव आरो 5 दङ टटेल ओभारअल बिनि सिलेक्सन प्रसेसआ 100 मार्क्सनि एक्साइज कनस्टेबलाव जागोन आरो दा बेखायनो मोजाङै नोंथांमोना प्रिपारेसन होबाय था नेक्स्ट लेभेलनि थाखाय पस्टआ फैगासिनो बारा गोबाव गैला आसाम पुलिसाबो बेखौनो रिलिखौ लागोन बेखायनो आसाम पुलिसनि आन्दाराव फिजिकेल टेस्टखौ नोंथांमोना होग्रोनांगोन फार्स्टआव बेनिफ्रायसो एग्जामखौ होनानै भाइभा टेस्ट होनानै लानांगोन आरो दानिया बेनो जाबाय आरोबाव फरेस्ट गार्ड थ' आसाम फरेस्ट गार्ड दङ आसाम फरेस्ट गार्ड दङ एचएस पास खालामनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय एएफ बेनिफ्राय पिएफ दङ बेवहाय 10 पास खालामनांगोन अके देन ग्रेड 1आवहाय डिग्री पास खालामनांगोन आरो बे पस्टआ फैगोन ना फैया गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो येस 100% आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव पस्टआ दङ दा बे पस्टआबो फैगोन बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था फिजिकेल टेस्ट लाग्रोगोन बेनाबो बेनिफ्राय एग्जाम लानानै आरो फिन खनसेबाव थाबायनाय टेस्ट थायो आसाम फरेस्टना दा बेखायनो थ' नोंथांमोना जाहाथे बेखौबो रेडि खालामबाय था बैसोआ आसाम फरेस्टआवथ' जोबोर मोजां 18 इयार्सनिफ्राय हमना ला 40 इयार्स एबा 45 इयार्ससिम जोङो माने हायो आरो दा बेखायनो नेक्स्टआव भेकेन्सि फैगोन आं बेखौ खोन्थाखाबाय एडभान्सनो जाहाथे बयबो रेडि जायो आरो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामनानै साख्रिखौ लानो हायो